sosial media team rokno जों साइमांखा तिनि फुंनि 10टा रगो तिनि फुंनि 10टाओ कायसा घटना पाटिमुं नुगुइ मानखासो सुकान्त दास 5 बेटेलियन TSR नि जवान तै दुइजना तिनि जमातिया बुमुंखाय कायसांखाय माकी सिंह जमातिया ते कायसाखाय किरण जमातिया जों नुगुइ मानखा बरंनि उपरे गुली कगुइ बिनि परे कायसा सिनि माकी सिंह जमातिया बथैख्या के अमहायके बारे चिनि बरंनि उपरे जे आक्रमण चलि तंगमानि अबनो जों खूब नायस्लेबो जों खायबा सब समय सावो जों जत बरक एज ए बरक हिसाबै वानसा तै बरकनि बिसिङाव जों कुनु दिन डिवाइड खाया हाइफानो तिनियो जों नुगुइ मानो बारे चिनि तिब्रासानि उपरे जेबाबे आक्रमण चलि तंगमानि अबनो खूब सेलेंगु स्टेट गभर्नमेंट अबनो जाते इनिशिएटिव नानानि बागै अब मा चाइतकनाय कारण जों नुगुइ मानखा थांनायावबो चिनि तामकं बुमुं आलोनि साखी जमातियानोबो हायना हाय रेप खायै बुथारनानि चेष्टा खालायो किन्तु कुनु फाना अबनो एक्शन ना जागिया इनका अमहायके चिनि बरक दफानि उपरे जति बारे रिएक्शन जति अमहायके खलाय तंखांखै चिनि बरक दफानो मथाना बागै जों अन्न स्टेपनो जों मानानाय आबनि बागै आं स्टेट गभर्नमेंट नो आं कयना मुसुंगो अमहायके जे अंगै तंगमानि जरागो अबनि उपरे नरक नजरदारि मा खलायनाय कारण अमहायके जति नरक खलायांखै चिनि बरक दफानि बासिनानि बागै जों अन्न स्टेपनो मानानाय होनना आं खाखलायो कारण जों नुगुइ मानो बारे आसक दिन चिनि बरक दफानि उपरे जेबाबे अत्याचार रेप बुथार जागनानि तिनिबो जों हायना हाय नुगुइ मानो 10टा रगो अमहायके डाइरेक्टली जे शुट खलायमानि अब खूब चाया अब खूब सेलेंमा सिंसा सामुं जे बरक खलायमानि सुकान्त दास न बनो जाते इमिडिएटली रमुई तिनि बिनि उपयुक्त शास्ति रनानि बागै आं कयो कारण अमहायके जदि खलायमानि अबनि शास्ति मादारनि शास्ति बनो मारनाय एवं बिनि शास्ति सुइसाइड तामिनाय फासि रनानि उंथों होनना आं खाख्लायो कारण चिनि बरक दफानि उपरे जेबाबे अत्याचार खलायतंमानि जे डाइरेक्ट शुट खलायमानि अब चाया हयतोबा बरंनि बिसिङाव प्रब्लेम फनमै मानो प्रब्लेम ना सल्यूशन थाङै बरक मानो किन्तु अमहायके जे चिनि बरक दफानि उपरे डाइरेक्ट जे गुली चालायमानि अब खूब चाया अब खूब सेलेंमा सिंसा सामुं आबनि बागै स्टेट गभर्नमेंट उंथुं चिनि जे गभर्नमेंट फनंथुं अ जागागो बरक इनिशिएटिव मानानाय एवं अ जे गुली कंनाय न बनो इमिडिएटली शास्ति मारनाय होनना आं खाख्लायो।